बेखौथ' मैया नुदों ससियेल मिडियायाव फेसबुकाव नुदों बिथांनि जेनोखि रेजिगनेशन लेटार बेखौथ' नुदों सानदों सिङाव मा जानानै दं बेखौ जोंबो सिन्था खालामदों निश्चय नोंथां सोंनाय बायदि जेरैहाय जोंनि दलाव फैयोब्ला जोंथ' मस्ट वेलकाम जोंहा अपेन दरा बयहाबो दंखायो बयनि थाखायबो खुला आरो बेयाव बयबो फैनानै मावनो हागोन आरो रायजो राजाखौ सिबिनो हागोन जों मस्ट वेलकाम जुदि जोंनि पार्टियाव फैयोब्ला आं सिगांनो बिथांखौ वेलकाम खालामग्रोबाय आरो आसा खालामदों जेनेबा जेनोखि दल बिथाङा ओंखारबोदों आरो गोबां मानसिफ्रानो फैबाय आरो फैगासिनोबो दं निश्चय लास्ट मुहूर्त समाव मा जागोन बे समासो खोन्थासिगोन बेखौथ' जों इन्टारनेल गावसोरनि इन्टारनेल कनफ्लिक्ट थानो हागौ बेखौथ' जों डाइरेक्टलि बे पार्टियाव गैयै हिसाबै जों बेखौ बुंनो हानाय नङा जिखुनु जा जों नुदों जे गार्जेनजों गार्जेन जुदि थिग नङाब्ला गथ'फ्रा खारखायो बिनि सिगांबो गोबां गथ'फोरा खारबाय मोनसे न'खराव गार्जेना जेनेबा हौवा हिन्जाव नांलायबाय थायोबो गथ'फ्रा दिल्ली बम्बे खारखायो निश्चय गार्जेननि गेजेराव बेफोरबायदि कनफ्लिक्टआ जादों आरो माबा मोनसे आइडिय'लजिकेल डिफारेन्सबो जानो हागौ बेनि थाखाय बिथाङा कम्फर्टेबल मोनाखै बिथांजों मावजाबनो जेनोखि दानि आवगोलनि हाग्रामा बिथांजों दा बेनि थाखायनो बिथाङा गोदान लामा लादों होननानै आं सानो 7 थारिखआव जयनिं जायोब्ला आं दहायनो बुंखाबाय मस्ट वेलकाम आरो जों वेलकाम खालामगोन बेखौ नेनानै दं आरो जों जयै खामानि मावगोन